आं नोंखौ मोजां मोनो रजे आं नोंखौ मोजां मोनो रजे सिख्ला नों टाउन सहरनि फरायनायावबो बहा सान नोंनि मेवा आदै खानाय रुंबां गन्थं दुंदि थिक बिखाफांनां मोजां जान्जि मेगन स्रां स्रां थारैनो नों आयनारि बर' सिख्ला जोगां जोगां आं नोंखौ मोजां मोनो रजे नाथाय नोंनि हायनारि मुहिनां महरनि जुलि नङा आं नोंखौ मोजां मोनो रजे नाथाय नोंखौ जुलि लानानै थैस' थांस'नि संसार जानायनो नङा आं नोंखौ मोजां मोनो रजे दानि बिगियाननि जोंगा मागा मुगायावबो खुन्दुं थुनो नोङो इसानसालियाव जि दायो नोङो दाबो फारौ मेगन दाउसा मेगन आगर एरखाङो नोङो थां खालथां थां जि दायो नोङो इसानाव माखु गोमसारहोयो हारिनि हारिमुखौ गोजोरै लाखिनो बावाखै नों बर' हारिखौ अराय अनसायनो नाजादों नों आं नोंखौ मोजां मोनो रजे टाउन सहरनि सिख्लाबाबो नोङो दाबो दुब्लियाव ओंखाम होयो नोङो दख'ना फोखो माइ गायो फुयो नोङो हाबा हारिमुखौ अराय खनसायनानै लायो नोङो आं नोंखौ मोजां मोनो रजे दानि जोंगा मांगा देलाय मालाय मुगायावबो नोंनि खानाया बासै रोंबांबांब्लाबो गैया गाब सुपार भस्मन नोंनि खानायाव गैया मोदोमफ्रु फेयार लाभलि नोंनि मोखाङाव गैया लिपस्टिक गाब नोंनि गोजा गुस्थियाव मोदोमफ्रु सेन्ट मोनामनाय गैया नोंनि जिरख' देहायाव आं नोंखौ मोजां मोनो रजे दानि जोंगा मांगा देलाय मालाय मुगायावबो नोंनि देहाखौ बालें जिरख' समायनाब्लाबो गैया जिन्स पेन्ट सुरिदार नोंनि देहायाव गैया ब्लाउस खावख्लाब बाङालि फारसा नोंनि देहायाव अराय अनसायो नों एखे रेगां माथौखां बेरखाङो हारिनि हारिमु समायना जोगां जोगां आं नोंखौ मोजां मोनो रजे रंजालि बैसोआव खाम सिफुं दामनायजों गोसो होसार रैसुमै मेथाइ खननायजों खानाय हसार मोसायो नों बर' हारिनि हारिमुखौ मोदान होयो नों बर' गामिखौ गोमसारहोयो नों बर' हारिमुखौ गोजौ लाखिनो नाजायो नों आं नोंखौ मोजां मोनो रजे दाबो नों बाथौ गुदियाव खानाय हसारना गसाइ सिबियो आरज गाबो नों बिबार बावना दाबो सबाय अनला खारिजों सङो नोङो जाग्रा आलासिफोरनि गन्थं गोदोलायहोयो नोङो आं नोंखौ मोजां मोनो रजे नाथाय नोंनि हायनारि महर मुस्रिनि जुलि नङा आं नोंखौ मोजां मोनो रजे नाथाय नोंखौ जुलि लानानै थैस' थांस' संसार जानाय नङा आं नोंखौ मोजां मोनो रजे मावनायाव आखल आखु आरो आदबाव नोंनि फुंनानै लादों नों समायना रमायना गाब बर' हारिनि थारैनो सासे फुजिजाथाव सिख्ला नों बर' हारिमुनि रैखाथि जात बर' सिख्ला नों बर' हारिनि अराय थुलुंगाथाव अनजालि सिख्ला नों गसाया नों बायदि बायहाजार बर' सिख्ला सोरजिथों बेनो आंनि खुथार आरज सोरजिगिरिनि आफा आनान गसाइयाव नोंनि मोजां मोननायखौ बावबाय आं नोंनि गोसो गोरबोआव आं नोंखौ मोजां मोनो रजे